बाक्सानि सामु हाथायाव खुंगा 69थि सामु हाथाय श्री श्री कृष्ण राज फोरबो फालिदों। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमारि बेन्दोंआव थानाय सामु हाथायाव बोसोरफ्रोमबो श्री श्री कृष्ण राज फोरबो फालियो। देग्लायबो बोहैथि दाननि 7, 8, 9, 10 आरो 11 खालार खालि सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बेबायदिनो दिनैनिफ्राय 69थि सामु हाथाय श्री श्री कृष्ण राज फोरबो फालिनाया जागायबाय। दिनैनि गिबि जागायजेननाया फुंबिलिनिफ्रायनो बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जागायो। मख'नो गोनांदि दिनैनि जागायजेननाय हाबाफारियावनो बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो कख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाबावो सालबारि बियाब टिसिएलसिनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया। थारैनो नैबे सामु हाथाय ओनसोलनि रायजो राजाफोरा राज फुजाखौ फालियै दिनै 69थि खुंगायाव सफैबाय। जोंनि ओनसोलाव गोबां बिदिनो दुर्गा फुजानिफ्राय लोखि फुजानिफ्राय बा राज फुजानिफ्राय बा कालि फुजानिफ्राय बा बाथौ फुजानिफ्राय बिदि हाबाफारिखौ खालामबोबाय थादों। आसा खालामो नैबिदि हाबाफारिफोरनि गेजेरजों फुजा फोथाराव फालिनायनि अनगायैबो समाजाव बा समाजखौ फोसाबलु नोजोरजों बा जोंनि समाजनि माखासे इयुन जोलैफोरखौबो जाहाथे नैबेनि सायाव जों एसेबाबो सांग्रांथि खालामनो हागोन बेखौ आं मिजिं खालामो। आरो लोगोसे जिहेतु मोनसे हिन्दु धोरोम हिसाबै बेफोरबायदि माखासे हाबाफारिफ्रा गोदोनिफ्रायनो सोलिबोदों आरो बेबो सोलिलांबाय थागोन। आरो जों मिथिनानै मोनदों बा खोनानाय मोनदों नैबे साननैसोनि गेजेराव बिदि फुजा फोरबोफ्राव माखासे मानि लाइमोनफ्रा गाज्रि जिखिनि आखल आखु दिन्थिनाय बा आंनि समस्थियावनो अन्तत सासे रुंसारि जालांदो। दा बिदि हाबाफारिया नैबे फुजानि गेजेरजों जाहाथे जाया बेखौ आं फुजा कमिटिखौ खावलायदों। जाहाथे मोनफ्रोमबो फुजा कमिटियानो बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानांगौ। गुबैयै बिनि जुदि जाहोनखौ जों नागिरनानै नायोबाथाय जों नुनो मोनो फुजाथिलियाव बायदिसिना फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय बा बाहायनो होनाय बा बायदिसिना जुवा तुवा बायदिसिना सोलिनाय बेफोरबायदिखौ जों गोबाङाव नुनो मोनो। नाथाय आथिखालाव बोसोरनै बोसोरथामसो जाबाय नैबे जोंनि ओनसोलजोंबो दायसा होनाय गैयाबाबो नाथाय जिखिनि फेग्रा मुवा बेसादफोर बे फेग्रा मुवा बेसादा एसे सोलियाखै नङा सोलिदो। जायनि जाहोनाव लाइमोनफोरा बायदिसिना आखल आखुखौ लासै लासै सोलोंबाय दं। ओंखायनो आं आसा खालामो फुजाया जिहेतु इसोरखौ सिबिनाय बा समाजखौ फोजाबलु नोजोरजों इसोरनि सायाव जिखिनि आध्यात्मिक गियान बे गियानखौ जिहेतु जोंनि समाजाव फोस्रावलांनाय, दा ओंखायनो बेफोरबायदि थिलिफोराव जौ जुवा बा बायदिसिना गाज्रि आखल आखुनि जिखिनि थासारिफोर बे थासारिया जोंनि थाखाय मुगैथाव। ओंखायनो आं गले गले खावलायो फुजा कमिटिया जाहाथे बेफोरनि सायाव एसेबाबो नोजोर होयो। गोजोन्थों। ओरैनो सरासनस्रायै फुजा कमिटिफ्राव बांसिनानो प्रखाखना सांग्रां जानानै थायो। अब्लाबो बिथांमोनखौ मेगनाव हाद्रि सारनानै जोंनि लाइमोनफोरा खना खनला बा जेराव लाइट फुजाफोरनि लाइट गैया बिदि बायदि जायगाफ्राव खाबुखौ लानानै बिथांमोना खामानिखौ मावो। ओंखायनो आं प्रखाखनखौबो बेखौ बुङो बिथांमोना जाहाथे फुजा जोबजासिम गावसिनि खामानिफोरखौ मोजाङै सिरिबाङै मावो। खालि फैनानै बिथांमोना सिरि गसंनानै थाफैयो, जेबो इनिसियेटिभ लाया, बिदिखौ नुनो मोनो। आं दाखालि बावै जिखिनि जाथाय जाबाय बे जाथाय जानायनि उनाव बिथांमोनजों गले गले रायलायबाय दं। आं मिजिंथियो दिनैनि बे सामु हाथायावबो सालबारिनि ओनसोलनिफ्राय आउटपस्टनि पुलिस स्टेसननिफ्राय जिखिनि फैगोन बिथांमोना जाहाथे सांग्राङै डिउटि होयो बेखौ आं खावलायगोन। गिबियावनो दिनैनि बे 69थि श्री श्री कृष्ण राग फुजा सामु हाथाय बेवहाय बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड खौरां नोंथांमोननि चेनेलखौ जोङो खुंफुं आफादनि जानानै आं बरायग्रोना लानाय जाबाय। दा बोसोरफ्रोमबो जों बेफोरबायदियैनो खुंलांबाय थायो। दा नै देग्लाय बोसोराव 69थि बोसोराव आगान होबाय। दा बे 69थि बोसोरनि जि फोरबो बे राग फुजा फोरबोखौ जोङो खुंफुं आफादनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि लोगोसे बोसोनगिरि लोगोसे गासै सोद्रोमाफोर लोगोसे बे सामु हाथाय बेन्दोंनिनो 7था सुपानि गासै रायजो राजाखौ लानानै देग्लाय बोसोराव जों आलो गोजोनै खुंफुंलांनो थाखाय आखायाव लानाय जादों। दा खुंफुं आफादनि जानानै आं बेखौनो लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगोसे खायसे बैसोगोराफ्राबो लाइमोन सेंग्रा सिख्लाल' नङा, खायसे बैसोगोरा सुबुंफ्राबो बेफोरबायदिनो फुजा पातालनि स्कप लानानै बांद्राय लोंना जानानै फुजा फोरबोआव बांद्राय माने गाज्रि आखु दिन्थिनो नागिरो। दा
बेनि फारसे आङो खुंफुं आफादनि जानानै गासै लाइमोन सेंग्रा बा सिख्ला बा बोराय बैसोनियानो जा जाहाथे बेफोरबायदि माने बांद्राय एलकहल लोंनानै फुजा पातालखौ सुबिदा लानानै जाहाथे बेफोरबायदि आखलखौ दा दिन्थिथों आं बेखौ खुंफुं आफादनि जानानै गुरै खावलायदों। लोगोसे देग्लायनि बे फोरबोआव जोङो बेफोरबायदि गाज्रि मुवा लोंनाय बा सोबनाय बा जानाय बेखौ जोङो माने बन्द' खालामनो होननानै जोङो देग्लायनि खुंफुं आफादनि गेजेरजों जोङो थाम थिम खालामनाय जादों आरो। सानबेसेनि हाबाफारि लादों नोंथांमोना? दा देग्लाय बोसोराव जोङो हर हिसाबै हरबा जागोन। बेखौ जोङो आगोलनिफ्रायनो गोदो गोदायनिफ्रायनो बेल बर'नि होनो बर'आव थारमाने बे फुजा जागायनाय सान बेजों हर हिसाबै हरबा जागोन। सान हिसाबै जोङो सानब्रै 8, 9, 10 आरो 11 हाबाफारिजों जोङो देग्लायनि बे 69थि श्री श्री कृष्ण राज फुजा फोरबोखौ बे सामु हाथायाव खुंफुंलांनो होननानै जोङो आखायाव लानाय जादों। हारिमु मोनाबिलि हिसाबै जोङो गाबोन 8 थारिखआव जे मोसानाय बादायलायनाय बे मोसानाय बादायलायनायखौ जोङो गिबि हर हिसाबै जागायगोन। लोगोसे नैथि राउन्ड बेखौ जोङो सेथि राउन्ड नैथि राउन्ड आरो फाइनाल राउन्डखौ जोङो 10 खालाराव लानाय जादों। बेवहाय बर'निल' डान्स नङा, बेवहाय एसामिस हिन्दी जायखिजाया रोङाथों मानो गासैबो देंखोखौनो जों बेवहाय बादायलायनायखौ जोङो दिन्थिफुंनो हागोन होननानै बे हारिमु मोनाबिलि बादायलायनायाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि सेथि सान बेखेवनाय हाबाफारियाव नोंथांमोना आलासि हिसाबै सोर बेखेवफैदों ओरैनो? दिनैनि जि सेथि हाबाफारि बे सेथि हाबाफारियाव जोङो दिनैनि हाबाफारि बायदियै गाहाय लांगोना बेखेवनाय, लोगोसे गाहाय सायनासालि बेखेवनाय, लोगोसे जोंनि कमिटिनि मावख' बेखेवनाय, लोगोसे जोंनि बे मन्दिरसालि बे बेखेवनाय हाबाफारि बे मोनब्रै हाबाफारिखौ दिनै जों लानाय जादोंमोन। दा गिबियावनो जोङो बे फुं समाव फुंनि 9 रिंगायाव जोंनिनो 22 नं कक्लाबारि बियाबनि मानगोनां UPPL राजखान्थि दोलोनि कक्लाबारि बियाबनि MCLA बिथां मन्टु बर' बिथांखौ जोङो गाहाय लांगोना बेखेवनाय हाबाफारियाव लेंना लाबोनाय जादोंमोन। लोगोसे गाहाय सायनासालि बेखेवनाय बे गाहाय सायनासालि बेखेवनायखौ जोंनिनो रुपुहि VCDCनि गाहाय चेयारमेन बिथां हेमन्त बसुमतारी बिथांखौ गाहाय सायनासालिखौ बेखेवनो थाखाय हांख्रायना लाबोनाय जादों। लोगोसे कमिटिनि मावख' बे कमिटिनि मावख'खौबो बेखेवनो थाखाय जोंनि सालबारि TCLCCनि चेयारमेन बिथां बिनद बसुमतारी सारखौ जोङो खुंफुं आफादा हांख्रायना लाबोनाय जादोंमोन। दा बे लेखायनो जोङो दिनै बे मोनथाम हाबाफारिखौ जों मावफुंलांनाय जाबाय। दायो जोंहा मोनाबिलि समाव मोनसे हाबाफारि मन्दिर बेखेवनाय हाबाफारि दंबावो। बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि 41 नं भबानिपुर समस्तिनि मानगोनां MLA बिथां फनितर तालुकदार सारखौ जोङो दिनैनि बे हाबाफारियाव लानाय जादों। दायो बिथाङा जोंनि मोनाबिलिनि 4 रिंगायाव बेवहाय नुजाथिफैनानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंलांना होगोन होननानै जोङो निस्सय फोथायनाय थाबाय। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।